दा बे समावथ' जुदि बे सोसननो माखासे जिथु खामानि दङ माने जिथु हाबबावनांगौ दङ बा सोसनबावनांगौ दङ बेखौ जोङो आसा खालामदों जिहेतु नैबे दानि सोलिबाय थानाय इउ पि पि एल सरकारानो बे खामानिखौ मावबोबाय बेनिफ्राय माखासे खामानिया एसे आद्रा दंबावो बेखायनो जों आसा खालामदों बे जिथु आद्रा थानाय खामानि बेखौ बे सरकारखौनो मावफुंगोन होननानै जों आसा खालामदों आरो मानो होनबा जोङो गोबां बोसोर जों नेबाय गोदो गोदाय गिबियाव जेनेबा जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव जों बहुद आसा खालामदोंमोन आसा खालामनायावबो 17 बोसोर जों नेबाय खिन्थु बिथाङा मोनसेबो खामानि जोंनि बे आउट अफ बिटिआरनि जिथु खामानि बर'फोरनि जिथु जायगा जेरै सनितपुर बिश्वनाथ गहपुर बिनि मोनसेबो खामानिखौ मावनाय जों नुनो मोननाय जायाखै दा बेनिखायनो जोंहा नैबे 5 बोसोरनि गेजेरावनो जिथु जोंनि प्रमद बर' सारआ जिथु नैबे थालांनाय खामानिखौ हा हुनिफ्राय लानानै दासिम नैबे बिटिआर सोसननाय जिथु खामानि बेखौ मावफुंदों बेनिखायनो दा जों बिथांनि सायाव जों 100% जों आसा खालामदों आरो बिथाङानो जोंनि बे आद्रा खामानिखौ मावफुंगोन। नै दा फैगोन बिसायख'थिनि बेलायाव जोङो दानि थाखानाय रुलिं गभर्नमेन्टखौनो जों सहाय खालामनानै जाहाथे जोंनि बे रुलिं गभर्नमेन्टआनो फिन थांफिननानै गादियाव थाहैफिननो हायो आरो जोंनि बे गहपुराव जाहाथे हाबै गामिफोर माखासे दङ बिथांमोननि गामिखौ जाहाथे सोसननायाव मदद खालामो बेखायनो आङो रायजोनि जानानै जाहाथे जोंनि बे गहपुरनि रायजो राजानि गामिफोरखौ थाबैनो गादियाव फैयोबा सोसननो थाखाय आं खावलायबाय। मानसिया माने मोजां खामानि मावबाय थादों जेरैहाय माने बिथां प्रमद बर'आ मावगासिनो दङ बिथांनि खामानिखौ जों जथेस्थ' मोजां मोनदों आरो मोजां नुगासिनोबो दं बेनिखायनो जोङो बेनोनो भट होगोन जों ट्रेक्टरनि सिनावनो भटखौ होगोन आरो जोंनि माखासे सिमां जिथु सिगांनिफ्राय मोननो लुबैनाय जायखौ जाफुंजानो लुबैनाय बे खामानिखौ मावफुंनो थाखाय बिथांखौ जों थुलुंगा होनांगोन आरो जोंनो बे बुस्थुखौ नांथारगोन आरो इयुनाव जोङो माखासे आद्रा थानाय खामानिफोरखौ मावनो थाखाय जोङो बिथांखौ थुलुंगा होनांगोन हेफाजाब होनांगोन बेनि थाखायनो जोङो ट्रेक्टरनि सिनाव भटखौ होनाय जागोन। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि खौरां नायगिरि गासैखौबो आं बरायबाय जों माखासे दायो बिटिआरआव हाबै गामिफोर आरो लोगोसे जोङो जायगा जायगा हाबनानै जोंनि बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय जों ग्राउन्ड रिपर्ट लानाय जि ग्राउन्ड रिपर्ट लानाय पाब्लिकफोरनाव सोंनाय नैबेखौ जोङो बे हाबाफारिखौ लागासिनो दङ दा आङो जोंनिनो गहपुर ओनसोलनि दैमालुआव फैनानै आङो सासे सुबुंनाव सोंगोन बिथाङा मा फिननाय होयो जों बिथांनिफ्राय मिन्थिनानै लागोन। आदै जिहेथु नोंथांमोननि गामिया दायो बिटिआरआव हाबाखै दा बिटिआरआव हाबै गामिफ्रा माबायदि फोरमायगोन दा मा फोरमायनो सानदों? एक्सुवेलि जोंनि गहपुरा माखासे गामिफ्रा सोसनजाबाय माखासे गामिफ्रा सोसन जायाखै दा नैबे फैगौ बिसायख'थिनि गेजेरजों दा रायजोआ गामि हाबनायखौ लुबैयो आरो जथेस्थ' भाबै रायजो राजाफ्रा दा बिटिआर सिङाव हाबजानो लुबैगासिनो दं। नै दा फैगोन बिसायख'थिनि बेलायाव जोङो दानि थाखानाय रुलिं गभर्नमेन्टखौनो जों सहाय खालामनानै जाहाथे जोंनि बे रुलिं गभर्नमेन्टआनो फिन थांफिननानै गादियाव थाहैफिननो हायो आरो जोंनि बे गहपुराव जाहाथे हाबै गामिफोर माखासे दङ बिथांमोननि गामिखौ जाहाथे सोसननायाव मदद खालामो बेखायनो आङो रायजोनि जानानै जाहाथे जोंनि बे गहपुरनि रायजो राजानि गामिफोरखौ थाबैनो गादियाव फैयोबा सोसननो थाखाय आं खावलायबाय आरो आं बेखौनो बुंनानै जाहाथे भबिसतआव गामि ओनसोलाव जाहाथे उन्नयन जायो डेभेलप जायो गासैबो अनुस्थानफोरनि सायाव आङो बुंला बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। नंगौ थारैनो जोबोद मोजाङै फोरमायदों जोङो बिटिआरआव माखासे थालांनाय गामिफोरखौ आरो लोगोसे माखासे इमप्लिमेन्ट जायै जायगाफोरखौहाय सोसननांगौब्ला जोङो नैबे इउपिपिएल दोलोखौ लाबोफिनब्लासो बिथांमोनहा फुल फ्लेजेड जागोन होननानै खौरां बिजोङाव बुंथिदों। दायो आङो सासे सुबुंनि खाथियाव थांबावगोन बेखौ आङो नोंथांमोननो आङो माखासे सुबुंनि गुदियाव थांनानै जोङो ग्राउन्ड रिपर्टखौ जोङो फोरमायनानै होगोन। नंगौ जोङो ग्राउन्ड रिपर्ट लानायखौ जोङो सोलिगासिनो दङ दायो आङो माखासे सुबुंफोरनाव एबा ग्राउन्ड रिपर्ट लानानै आङो सोंगोन थारैनो माबायदियै जोंनि बिटिसिखौ बोरै जोङो फुल फ्लेजेड खालामनो हागोन आङो बिनि बागै सोंगोन। दायो जोङो सासे दखानदारिनि खाथियाव फैगासिनो दङ दायो
जोङो माखासे खोथाफोरखौ सोंनानै जों लागोन। नोंथांमोनहा बिटिआर हाबनो नामाखै दासिम? जोंहाथ' बिटिआराव हाबथ'वाखैना दा हाबथ'वाखै। हाबथ'वाखै। दायो बिटिआराव हाबनो थाखाय जों मा मावनांगोन? दायो बिटिआराव हाबनो थाखायथ' जोंनि दा जिथुनाखि प्रमद सरखार फैगासिनो दङ बेखौनो देरहाहोनांगोन, बेखौनो सापर्ट होनांगोन रायजो राजाफ्रा। जोंहा बिनि सायाव फोथायनाय दङ खामानिखौ जिथुनाखि बिटिआराव हाबाखै बे खामानिखौ मावगोन, मावजोबना होगोन, जोंहा बेनि सायाव फोथायनाय दङ आरोखि। आं एसेयावनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। नंगौ, थारैनो गोबां सुबुंफ्रा फोरमायदों दैमालु सेन्टारावहाय जोङो फैनानै जों मिथिनो मोनदों, माखासे सुबुंफोरनिफ्राय जोङो मिथिनो मोनदों जि ग्राउन्ड रिपर्ट बेवहाय फोरमायदों जे जोंनि इउपिपिएल सोरखारखौहाय फिन लाबोफिननांगौ होननानै फोरमायदों। आङो दायो सासे सुबुंनि खाथियाव फैबावगोन। दायो नोंथांमोननि गामियाहाय बिटिआराव हाबदोंना हाबाखै? जों गामिया बर्थमान बिटिआराव हाबनाय जाथ'वाखै दा। दायो बिटिआराव माखासे थालांनाय गामिफोरखौ सोसननोबा एबा मावफुंनोबा जोङो मा हाबाफारि लानांगोन आरो मा थांखि लानांगोन? दा बे समावथ' जुदि बे सोसननो माखासे जिथु खामानि दङ, माने जिथु हाबबावनांगौ दङ बा सोसनबावनांगौ दङ, बेखौ जोङो आसा खालामदों जिहेथु नैबे दानि सोलिबाय थानाय इउपिपिएल सरकारानो बे खामानिखौ मावबोबाय, बेनिफ्राय माखासे खामानिया एसे आद्रा दंबावो। बेखायनो जों आसा खालामदों बे जिथु आद्रा थानाय खामानि बेखौ बे सरखारखौनो मावफुंगोन होननानै जों आसा खालामदों आरो। मानो होनबा जोङो गोबां बोसोर जों नेबाय। गोदो गोदाय गिबियाव जेनेबा जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव जों बहुद आसा खालामदोंमोन। आसा खालामनायावबो 17 बोसोर जों नेबाय, खिन्थु बिथाङा मोनसेबो खामानि जोंनि बे आउट अफ बिटिआरनि जिथु खामानि बर'फोरनि जिथु जायगा जेरै सनितपुर, बिश्वनाथ, गहपुर, बिनि मोनसेबो खामानिखौ मावनाय जों नुनो मोननाय जायाखै। दा बेनिखायनो जोंहा नैबे 5 बोसोरनि गेजेरावनो जिथु जोंनि प्रमद बर' सारआ जिथु नैबे थालांनाय खामानिखौ हा हुनिफ्राय लानानै दासिम नैबे बिटिआर सोसननाय जिथु खामानि बेखौ मावफुंदों। बेनिखायनो दा जों बिथांनि सायाव जों 100% जों आसा खालामदों आरो बिथाङानो जोंनि बे आद्रा खामानिखौ मावफुंगोन। आरो बेखायनो आङो आंनि बिथिंनिफ्राय आं बेखौनो खावलायनो लुगैयो, जों जिथु जोंनि दा बिटिआराव हाबै जिथु जोंनि गामि थालांनाय निफ्राय जानानै आंहा बेखौनो खावलायनो लुगैयो, जिथु बिटिआराव थानाय हाबनाय जिथु गामिफोर, दा बिथांमोना प्रमद बर' सारखौ मदद खालामनांगौ। इउपिपिएल सरखारखौनो जोंहा मोनसे मजबुत जोङो देरहासार खालामनो नांगौ। अब्ला जोंनि माखासे मावनो गोनां खामानिया जोंहा बेयाव जाफुंसारनाय फैगोन, बेखौ जों मिजिंथियो आरो। नंगौ, बिथांमोनहा फोरमायदों फारियै जोङो दैमालु सेन्टाराव फैनानै जोङो ग्राउन्ड रिपर्टखौ जोङो लानाय जादों। दायो बेयावहाय सोरखौ देरहाहोयोब्ला माखासे मावबावनांगौ खामानिखौ मावनो हागोन नैबेखौहाय बिथांमोना फोरमायदों। दायो आङो सासे आदैनिसिम थांगोन। आदैया मा फोरमायदों आदैनाव सोंगोन। नोंथांमोननि गामिया दायो बिटिआराव हाबदोंना हाबाखै? बिटिआरावथ' दा हाबदों होननानै बुंदों, गेदेर गोलावफ्राथ' गोरों गोराफ्राथ' हाबदों होनना बुंदों। दा जोङो दायो बै बिटिआराव हाबै गामिफोरखौ सोसननोबा मा दा मावनांगोन? जोंनि गामियाबो हयथ' हाबाखैबो जानो हागौ। दा हाबनो थाखायनो जोङो दिनै जाय मानसिया माने मोजां खामानि मावबाय थादों, जेरैहाय माने बिथां प्रमद बर'आ मावगासिनो दङ, बिथांनि खामानिखौ जों जथेस्थ' मोजां मोनदों आरो मोजां नुगासिनोबो दं। बेनिखायनो जोङो बेनोनो भट होगोन। जों ट्रेक्टरनि सिनावनो भटखौ होगोन आरो जोंनि माखासे सिमां जिथु सिगांनिफ्राय मोननो लुबैनाय, जायखौ जाफुंजानो लुबैनाय, बे खामानिखौ मावफुंनो थाखाय बिथांखौ जों थुलुंगा होनांगोन आरो जोंनो बे बुस्थुखौ नांथारगोन। आरो इयुनाव जोङो माखासे आद्रा थानाय खामानिफोरखौ मावनो थाखाय जोङो बिथांखौ थुलुंगा होनांगोन, हेफाजाब होनांगोन। बेनि थाखायनो जोङो ट्रेक्टरनि सिनाव भटखौ होनाय जागोन आरो जोंनि थालांनाय गामिफोरा जाहाथे बिटिआराव हाबजोबो। दा हायदथे जोङो भटखौ होनो मोनसिगोन। जोंनि भटार लिस्टआ फैबाय, माखासे मोनि दङ, बिथांमोनाबो जाहाथे इयुनाव मोनो। नंगौ, थारैनो जोबोद मोजाङै फोरमायबाय। जोंनि गहपुर हालामनि सिङाव थानाय दैमालुआवहाय दैमालु सेन्टाराव फैनानै जोङो बिटिआर हाबै जायगायाव फैनानै जोङो माखासे ग्राउन्ड रिपर्ट लादोंमोन। नाथाय बेयाव फोरमायबाय जोङो फिन जि आद्रा थाबावनाय खामानि, बै खामानिफोरखौ मावनो थाखाय जोङो इउपिपिएल दोलो एबा प्रमद बर' बिथां दैदेननाय सोरखारखौनो लाबोफिननो थाखाय खावलायदों। दायो आङो बड'लेण्ड बुब्लि न'खरनि जानानै आं बे समावनो बिदाय लाबाय। गोजोन्थों।